दिनै 20 सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, दुलाराय बर' गागि नोगोरारि फ'रामा 1 अक्ट'बराव क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सानसेनि हाबाफारिजों हादोर गेजेरारि गागि नोगोरारि सान फालिगोन। बेखौ मिथिहोदों दुलाराय बर' सिनियर सिटिजेन फ'रामनि गाहाय नेहाथारि अमरसिं ब्रह्मआ। खौरां मोननाय बायदिब्ला बै फुङाव जौसांनि फिरफिलाखौ मनज पद्मश्री मंगलसिं हाज'वारिया बिरहोगोन। बेनि उनाव कुशल बसुमतारिया रुंसारि डक्टर अन्सिता रुप बसुमतारिनि सावगारियाव माला गानहोगोन। हांख्रायजानाय सिनियरफोरखौ एबा गागिफोरखौ फुंनि 11:30 रिंगायाव मान बावनाय जागोन। बड' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारिया सानजौफुनि 2:30 रिंगायाव गोसोखां बिजाबखौ फोसावगोन। बे फालिथायाव बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि डक्टर कामेस्वर ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। गसाइगावआव हिन्जावसा गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि हिराबाइ नार्जारिया गाहाय बुंथिगिरि जागोन। आजिरा मोननाय IRS मावख'गिरि जनकलाल बसुमतारि, बर' लिरगिरि गौथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारि आरो गसाइगाव हिन्जावसा गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि अनुरानि बसुमतारिया हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लागोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो लुबैनाय बैसोगोरा नोगोरारिफोरा बे जानबुं नाम्बाराव 8135823144 अमरसिं ब्रह्मजों सोमोन्दो लाखिनो खावलायहरदों। नैथियाव, जुदि कंग्रेस सोरखारा गोहोआव फैयो, अब्ला हारि धोरोम सायख'आलासे गासैबो आइजो मुलाम्फा मोनग्राफोरनो न' लक्ष्मी बिथांखिनि गेजेरजों दानफ्रोमबो 3,000 रां होनाय जागोन। बे अनसुंथाइखौ थारैनो दानफ्रोमबोनि 9 अक्ट'आव होनाय जागोन। बे बिबुंथिखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ खालामदोंमोन। रायजो कंग्रेसनि आफादगिरि भुपेन कुमार बराया बृहस्पतिबाराव सुबुंफोरनो कंग्रेस दोलोनि गोदान एजेन्डानि बागै फोरमायो। जेब्ला आसाम सोरखारा अरुणोदय 3.0 बिथांखिखौ फोसावदों, बराया बुंदोंमोन दि 2026 मायथाइयाव बेरेखा दोलो कंग्रेस सोरखारा आसामाव गोहोआव फैयोब्ला अरुणोदय बिथांखिखौ फोजोबगोन एबा बन्द खालामगोन। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय 3.0 जागायनायनि उनावनो अरुणोदय बिथांखिखौ फोजोबनायनि बाथ्रा फोसावनानै रायजो कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया बुङो। जों अरुणोदय होनो थाखाय जिंगा सियाखै, नाथाय जोंनि रायजोआव दा 12,600 साख्रिनि बेरेखायै 32 लाख आर'ज गाबदों। 12,600 साख्रि गैजायै सुबुंफोरा साख्रि मोनगोन। नाथाय आद्रा थानायफोरनि बाथ्राया मा? गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ सानदों नामा? जों गासैखौबो सानगासिनो दं होनना बुंनानै भुपेन बराया बुङोदि जोंनि सोरखारा 2026 मायथाइयाव फैगोन। बेनि उनाव अरुणोदय बिथांखिखौ बन्द खालामनाय जागोन आरो न' लक्ष्मी बिथांखि फैगोन। गिबि मन्थ्रिया अरुणोदय होदों खालि BJPनि सोद्रोमाफोरनोल' होदों। हारि धोरोम आरो राव सायख'वाजासे न' लक्ष्मीनि रांखौ होगोन। कंग्रेस सोरखारा राव धोरोम एबा धोरोम सायख'वाजासे मुलाम्फा मोनग्राफोरनो 3,000 रां होगोन। बिनि गेजेरावनो आथिखालाव BJPनि मेलखौ सोंखारिनानै भुपेन बराया बुङोदि जेब्ला BJPनि मन्थ्रि आरो MLAफोरा मेल मिटिंआव थाङो अब्ला सुबुंफोरा फैया। बेनिखायनो BJPआ सोरखारि बिथांखिफोरनि फर्म होगोन होनना मेलाव सुबुंफोरखौ लाबोनो गोनां जादोंमोन। थामथियाव, चेन्नाइनि थराइपक्कम पुलिसआ बृहस्पतिबारनि फुङाव सासे सुबुंखौ खायो, जाय रांनि थाखाय नांलायनायाव सासे आइजो आथोनारि मावथिखौ बुथारदोंमोन। दायनिगिरिया थैनाय आइजोनि गोथै सह'खौ गोबां थुख्रा-थुख्रा खालामनानै मोनसे सुटकेसआव सोनानै गारहरदोंमोन। पुलिसआ सुटकेसनिफ्राय आइजोनि दानस'नाय देहानि अंगफोरखौ बोखांनो हायो आरो बेफोरखौ आनजादनि थाखाय फरेनसिक बिफाननिसिम दैथायहरो। दायनिगिरिनि सिनायथिखौ शिबगंगा जिल्लानि मानिक नन्दन होनना मिथिनाय जादों। बबेखानि 32 बोसोर बैसोनि आइजोआ माधवरामनि। गिबि नायबिजिरनायनि बायदिब्ला पुलिसआ सन्देह खालामदों दि बिथांखौ बबेबा गुबुन जायगायाव बुथारनाय जादोंमोन। गोथै सह'आव थानाय सुटकेसखौ थराइपक्कमनि IT करिडरनि खाथियाव मोनसे थाग्रा जायगायाव गारहरनाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि जेब्ला गाग्लोबजाग्रा हिन्जावसाया न'आव फैफिनाखैमोन, अब्ला बिनि फंबायआ बिथांजोनि मबाइल नम्बरखौ डायेल खालामनो नाजादोंमोन, नाथाय मबाइलआ बन्दमोन। बेनि उनाव बिथाङा मबाइल फनखौ ट्रेक खालामो आरो नुनो मोनो दि आइजोखौ जोबथा खेबनि थाखाय थराइपक्कमनि खाथियाव नुनो मोनदोंमोन।
बेनि उनाव बिथाङा पुलिस थानायाव गावनि बिनानावनि गोमानायनि अजद होदोंमोन। अजदनि उनाव पुलिस हान्जाया सीसीटीवी केमेरा फुटेजनि हेफाजाबजों बुथारग्राखौ नागिरना दिहुनो। सोंनाय फिननायाव दायनिगिरि मानिक नन्दनआ बुंदोंमोन दि रांखौ लानानै नांलायनायाव बिथाङा आइजो आथोनारि मावथिखौ हाथुराजों बुथारदोंमोन। बेनि उनाव बियो बिथांजोनि देहानि अंगफोरखौ दानस'यो आरो मोनसे सुटकेसआव सोनानै गारहरो। ब्रैथियाव, लेबनानाव थांनाय साननैनिफ्राय फारि-फारि बेरफ्रुनायजों सोमावसारगासिनो दं। गिबि सानाव गोबां पेजार सेटफोरा बेरफ्रुनायनि जाहोनाव सा 2800 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन आरो सा 11 सुबुंफोरा थैदोंमोन। नैथि सानाव वाकी-टकी आरो रेडिअ' सेटफोरा बेरफ्रुनायाव 3 सुबुंफोर थैदोंमोन आरो सा 500निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। हिजबुल्लाहया बेफोर बेरफ्रुनायनि थाखाय इजराइलखौ दायनिगिरि खालामदों आरो खिथेर लानायनि समायखिरा लादों। इजराइलआ बेफोर बेरफ्रुनायनि थाखाय बिबान लायाखै। इजराइलआ बिबान लायाखैब्लाबो, एक्सपार्टफोरा फोथायो दि लेबनानाव हाबनानै बियो इजराइलनि इन्टेलिजेन्स एजेन्सि मसादनि खामानि होननानै। मुलुगनि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरनि गेजेराव सासे, मसादआ मुलुगनाङैनो गावनि सुथुरफोरखौ नागिरनाय आरो बुथारनाय खामानि मावनायनि मोनसे गुबुन आदब दं। मसादआव हौवा एजेन्टफोरजों लोगोसे आइजो एजेन्टफोरबो दं, जायखौ लेडि ब्रिगेड बुंनाय जायो। बाथियाव, दिनै कटखाथि पुलिस थानानि सिङाव थानाय आसाम-नागालेन्ड सिमायाव थानाय बालिजान रानास्लामाव आइजोफोरजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैयो। पुलिसआ सिग्रोमनायाव मोनसे पेकेटआव सोनानै दोननाय बन्द खालामजानाय हेर'इनखौ हमनो हायो। हमजानाय सिखाव फालांगिरिफोरा जाबाय साहिल मुन्डा, रहित रय आरो शमसुल नेहा। हमजानाय साहिल मुन्डाया उदखारि हानजा अफालानि बारग' गाहायमोन आरो 2 जुलाइ 2023 खालि पुलिसनि सिगाङाव आखाइ दैखांदोंमोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि आखाइ दैखांनायनि उनाव मुन्डाया गोबाव समनिफ्रायनो IBN 24 मुंनि मोनसे निउज पर्टेल खुलिनानै आरो गावनि काराव प्रेस लिरनानै फेग्रा मुवा फालांगि आरो गुबुन समाज बेरेखा खामानिफोरखौ सालायगासिनो दंमोन। पुलिसआ हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गंबा मबाइल फन, मोनसे मिडिया लोगो आरो AS31 4291 नम्बरनि गंसे एक्सप्रेस कारखौबो जब्द खालामो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।